बर' हिन्जाव खारदों गथ'फोरनो गस्ला लंपेन्ट बायनो थांनायानो गोमादों बनजिता गयारी मुंनि सासे आइजोआ नंगौ सानै गथ'नि बिमा थामहिनबा 23 बोसोर बैसोनि बनजिता गयारीया दासान्दि गोमानानै दं जाहोनाव बिसिनि गोमानाय दिपखाराव फिसाय अजित गयारीया दासान्दि हालाय हाफाय थासारियाव बे खारनाय जाथाया नुजाथिदों धेमाजि जिल्लानि जनाय तेलाम पन्चायत खैराबारि गामियाव फिसाय अजित गयारीया दुखु गोनाङै फोरमायदों बनजिता गयारीया थांनाय 30 डिसेम्बरनिफ्रायनो गोमानानै दं बबेखानि गथ'फोरनो गस्ला लंपेन्ट बायनो होननानै रां दिहुननो थांनायानो न'सिम सौफैफिनासै थारैनो मा जामारखो बर' हारिनि गेजेराव जोबोद साननो गोनां खोनासैल' जुलि जाखानाय आइजो एबा बिहामजो खारनायनि खौरां दासान्दि बे जाथायनि सायाव सिमेन्ट सापरि थानायाव एजाहार हैबाय होननानै फोरमायदों लोगोसेनो सोरबाफोर गोमानाय आइजोखौ नुसनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6001095033 थोंजों खोन्थाहरनो हागोन होननानै न'खरा रायजो राजाफोरखौ खावलायदों। खुलुमबाय रायजो राजाफोर आंनि बिसिया खारनाया डिसेम्बरनि 30 तारिख खालि फुंनि 9 बाजियाव खारनाय जादों फैसासो दर'नो होननानै थांदोंमोन मानसिया आंनोबो फन हरलायलायना बुंलांदोंमोन गथ'नो गस्ला गैया फैसा 2000 दर'ननानै गथ'नि गस्ला बायनो होननासो थांदोंमोन बेयाव थांनाय फैयाखै दिनैसिमबो मायावसो थांखो ना सोरजोंबासो थांखो ना सोरजोंबासो मायावबा थांखाबो ना सोरबासो माबा जाखो जेबो उदिसखौनो मोनाखै दिनैसिमबो दा साबेसे गथ' दङमोन गथ'आ सानैबो हौवासा सासेया 3 बोसोर सासेया 6 बोसोर गथ'फोरा एकदम दा गाबगासिनो जेरावखि थाया मानो फैफिनबानो जायो न'आव माबाफोर बिदि नांलायनायफोर जाबाय थायोमोन नामा नोंसोरना नांलायनायाथ' नांलायाखैमोन नांलायनायबो गैया गावसोर खारलांदो ओरैनो मा गामि होनदों नोंसोरना ना खराइबारि पुलिस स्टेसना थाना सिमेन्ट सापरि ओरैनो दा बिसिखौ माबाफोर बुंहरनो सानो नामा आंनिबा फैफिननांगौ आं जुदि फैफिनोबा आं एक्सेप्ट खालामना लाफिनगोन गावनि होननानै जेबोथ' खालामा आङो फैफिनना थानो हायो आं माना खालामा बेनो आरो रायजो राजाफोरा जेरावखि सोरबाफोर नुबाय बायदोंबाबो हमना दोनबानो जाबाय सोरबा आरो बे मबाइल नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय फनाव बेनो आरो गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रेवथा सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिशननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिशन बे एक्जिबिशनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिशनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।